जोंनि माबायाव आं खुनुदिन बन्ट्रे माने एमपि जानायनि सिमां नुवाखै। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भाइराल भिडिअ बा गुबुन रोखोमनि भाइराल जागोन बियो जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारनि माखासे बाथ्राखौ कपि खालामनानै सासे सुबुङा बर' सुबुङा माने साइसाव बियो फेनानै रायज्लायनाय बायदि माने कपि खालामनानै सिगाङाव जे मानगोनां प्रमद बर' सारा माखासे बाथ्राफोर बुंदोंमोन जे बड'लेण्ड सोरजिनो थाखाय माखासे आन्दालन खालामनाय समाव बे सुबुं गौमानि समाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बेखौनो लानानै नैबे सासे सुबुङा गोबां बाथ्रा माने कपि खालामनानै जेरै प्रमद बर' सारा बुंदोंमोन बै बाथ्राखौ बुंदों आरो। तो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। जोंनि माबायाव आं खुनुदिन बन्ट्रे माने एमपि जानायनि सिमां नुवाखै आरो आं गावराबो जानाय नङा। जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया जोबा अब्लासिम आं खुनुदिन मन्त्रि एमपि जाया। जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया जोबगोन अब्ला फुल स्टप होनानै आंनि आबै आबौमोनजों आंनि सौराबारि गामियाव थांनानै रायजो जाहैगोन। नोंथांमोना नुखाबायानोसै भिडिअ क्लिपाव मा होनदों। बे सासे सुबुङा साइकेल सालायना थांनानै एक्चुअली बियो जौ फेनाय बायदि जौ फेनानै बुंदों जानांगौ। तो बे बाथ्राखौ जोंबो खोनादों जेब्ला उदालगुरियाव सुबुं गौमा जादोंमोन। बे बाथ्राखौ मानगोनां प्रमद बर'आ बुंदोंमोन। आंबो थांदोंमोन बे सुबुं गौमायाव, आंबो दंहैयोमोन, आंनो खुद खोनानायमोन। नाथाय दा बेफोरबायदिखौ एसे सोलायनांसिगौ जोंनि बर'फ्रा जे लोंनानै जानानै थांनाय बारलांनाय बाथ्राफोरखौ माने जोंनि समाजाव गुलाय गुजाय खालामनो थाखाय बा रायजो राजाफोरखौ गोरोन्थि खालामनो थाखाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जुदि उल्था फाल्था खालामनानै बखिलाबाय थायोबा जोंनि समाजाव दा माने गुबुंले जासिनगोन आरो। माने मोजां खालामनो थाखायसो बोरै मानगोनां प्रमद बर' साराबोथ' गेजेर गेजेर मोजां खामानि मावदों जेरै सरकार थानाय हिसाबै माखासेखौ हाजोबाखैब्लाबो माखासे खामानिखौथ' गोबां मावदों। नाथाय नांगौ बायदिखौ हायाखैब्लाबो माखासे खामानि मावदों। थेवब्लाबो बेफोरबायदि लोंनानै बा बेफोरबायदि बुंनाय बाथ्राफोरखौनो कपि खालामै बे सासे दैदेनगिरिखौ लाजि फोनांबाय थानाया जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे मोजां जानाय नङा आं सानो आरो। थ' नोंथांमोननि साननायाव माबायदि? आंनि साननायावबा बेफोरबायदि जे बेफोरबायदि बाथ्राखौ लाबोबाय थानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव माने लाजि फोनांबाय थानाय बा माखासे खामानि मावनो गोनांफोरखौ मा गुलाय गुजाय खालामना होनाय बेफोरबायदि माने नुनो मोनो। बेखायनो खावलायदों बेफोरबायदि लोंनानै बा बेफोरबायदि आखुजों बारलांनाय समफोरनि बाथ्राफोरखौ बांद्राय बुङालासेनो इयुननि फैबाय थानाय समाव माबायदि जाहैनांगौ बिनि माखासे बाथ्राफोरखौ साननाया मोजां। लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो आपडेटखौ होबाय। नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायदों। आरो बे सासे मानसिया जे बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों बे माने मानगोनां प्रमद बर' सारखौ माने फुरा लाजि फोनांनाय जादों आरोना। माखासे बाथ्राफोरखौ गोसोखांनानै बे लाजि फोनांनाय जादों। बिनि थाखाय नोंथांमोना बिनि सायाव मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। नोंथांमोननि सायावबो थागोन बिजिरनाया। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना मा फोरमायनो सानो फोरमायहर।